हेलो लोगोफोर वेलकाम टू द चैनल आंनि बड' स्टाइल यूट्यूब चैनेलाव गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दं दा दिनै आङो नै मोनसे SPN नि मोनसे प्रडाक्ट रिभिउ खालामनो नागिरदों SPN नि मोनसे हेडफन दा आं नोंसोरनो बे प्रडाक्टखौ रिभिउ खालामना खिन्थिगोन दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थ' जेनेबा भिडिअखौ जागायनोसै दा नैबे प्रडाक्टखौ आं नोंसोरनो खुलिना खिन्थिनोसै केमेरा खाथियाव लाबो दानाबा नैबे प्रडाक्टखौ खुलिनोसै लोगोफोर नै SPN लोगोफोर SPN नि हेडफन दा नैबे प्रडाक्टखौ बक्सआ बिराद सिम्पोल आरो जेबो माबा गैया ओमफ्राय डिजाइनफोराबो मोजाङानो दा नै लोगोफोर हेडफन ओमफ्राय नै लोगोफोर हेडफना नैबेयाव जोंफोरा SPN नि ब्रेन्ड लिरनाय दं SPN ब्रेन्ड ओमफ्राय नैबेखौ ओरैबायदि फिदिंनांगौ ओमफ्राय नैबे हेडफना जोंना नै 3.5 mm जेक दङ लोगोफोर नै बे प्रडाक्टनि रिभिउआव आङो बे प्रडाक्टखौ 10 मार्कआव आं ओरैनो माबा होगोन आरो 6 पइन्ट्स होगोन ओमफ्राय दा जेनेबा बिनि क्वालिटियानो जाहैबाय दा नै बेफोरजों जोंफोर फनबो रायलायनो हागोन बेहा नै माइकबो दङ नैबे माइक ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा आरो तारखौ मोननै बोखावनाय मोनसे माबा आरो बिदिनो ओमफ्राय नै बेयो जोंफोरना मेन माइक बेजों फन रायलायनो हागोन ओमफ्राय सुइचबो दङ सल'फोर सोलायनो ओमफ्राय माबाफोर बन्द खालामनो सल'फोर ओमफ्राय बिनि उनाव दा बिनि साउन्ड क्वालिटिखौ आङो नै लोगोफोर आं साउन्ड क्वालिटिखौ माइकआव लांना खिन्थिनि नै नोंथांमोना साउन्डखौ खोनानो जानो हागौ ओमफ्राय दा जेनेबा नों बेफोरखौ नै बेफोरो बुहुत स्मुथ आरो खोमाफोराव जेबो दुखु मोना ओमफ्राय मोजाङै लानो हागोन नै स्पन्ज दङ ओमफ्राय नै जेनेबा इयारफनफोरखौ खोमायाव लाबाथाय दुखु मोनो नालाय ओमफ्राय नैबेफोर दुखु मोननाय नङा ओमफ्राय जेबो ब्लुटुथनि केपासिटि गैया ओमफ्राय दाना बेखौनो टेस्टिं नायनोसै ओमफ्राय दा आङो बे हेडफनाव मोजां मोननाया बेनो जाहैबाय दिनै जायफोरना खर'फोरा गेदेर बेफोरखौ नै बुफ्लंनानै खर' गेजेरफोराव हाबजागोन आरो नङाबाथ' नै हेडफना फिसाथार नुनायाव नै लोगोफोर फिसा गथ' गोरलैनिफ्रायल' दानाबा नै बेखौ बुफ्लंनाय लोगो लोगो नै ओमफ्राय दा आङो बे प्रडाक्टखौ एसे ओरैनो दामना नायनोसै माबोरैहाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो दा मबाइलखौ लाबोथ' नै लोगोफोर नैबेयावबो SPN नि ब्रेन्ड केमेरा फकास नै लोगोफोर SPN उल्था लोगोफोर केमेराया उल्था नुदों ओमफ्राय नैबे हेडफनावबो दं नै SPN ब्रेन्ड नैबेयाव ओमफ्राय नै लोगोफोर जेबो खोनायाखै दा साउन्ड क्वालिटिया मोजाङानो थेवब्लाबो बै दामि फननि हेडफन बायदि जाया ओरैनो एसे एभारेज माबा आरो बारा मोजांद्रायबो नङा ओमफ्राय गाज्रिबो नङा जास्ट सोलिनो आन्था दङ ओमफ्राय साउन्डफोरा मोजाङानो खोनायो दानाबा नोंथांमोनाबो नैबे SPN नि हेडफनखौ बायनो हागोन दामा बारा नङा जास्ट दामा ओरैनो नोंथांमोना जुदि अनलाइनाव बायोबाथाय 399 गोलैगोन ओमफ्राय जुदि नोंथांमोना अफलाइनाव बायोबाथाय मथा मथि 450 गोलैगोन दा नोंथांमोना बायनो हागोन ओमफ्राय जुदि नोंथांमोना अनलाइन बायनो गोसो दंबाथाय आं बे हेडफननि डिसक्रिपसन माबाखौ बायनायनि लिंकखौ गाहायाव होगोन नोंथांमोना नायनानै बायनो हागोन बेयाव ओमफ्राय ओरैनो माबाफोरनि थाखाय मोजां आरो माने बाराद्राय दामिफोरनिबो नङा ओमफ्राय ओरैनो एभारेजाव सोलिनो थाखाय दा आंनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबाथाय बै गाहायाव नुनाय आखाइखौ थुना हो ओमफ्राय आरो जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै खालामना होबानो जाबाय दानाबा आंनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय बाय बाय टेक केयार जै बर' हारिनि